माबादे आं नै माने हाबिलाखौ खबर लानो होननानै फैदोंमोन क'क्राझाराव। औ बुंदोंमोन र' हिन्जावा नोंसोरखौ लामायाव लोगो मोनदोंमोन होननानै। माने क'क्राझार माने नोंसोर मा माने हाबिला मा क'क्राझाराव दंहैयो नामा? औलै आदा मा बुंनो बिराद गिदिर प्रब्लेम जादों बेयाव। माबा प्रब्लेम? मा प्रब्लेम? प्रब्लेम माने प्रब्लेमा गिदिरानो र' आदा। हाबिलाजों अख्रांजों गोमोनानै दङ मानसिफोरा। मा? हाबिलाजों अख्रांजों गोमानानै दङ? माने मा जादों? नोंसानावथ' थायाखै बिसोरो? गैया जोंनाव फैयाखैथ' आं न'निफ्राय दासो फैदों। बिराद गिदिर प्रब्लेम जादोंलै बेयाव, खोथायाथ' बिराद गिदिरानो, सिरियासथार। मा जादों? माबालै आदा, माने बै न' सावनायनि हाबिलामोननि न' सावनायखौ लानानै सासे सेंग्राजों आरो हाबिलाजों एसे नांज्लाय खमलाय जादोंमोननो। माने बे सेंग्राखौ हमदोंमोन आरो माबाया हाबिलाया माबा गावसोरनि न'खौ सावदों होननानै बिसिनि न'आव थांदोंमोननो। बेनिफ्राय बेबायदिनो मा जाखो मा माखो रावबो मोजाङै मोनथिला आरो। बिनि उनाव सानैसो सेंग्रायासो बेनिफ्राय नुबाय जेनेबा न'आव थांनायाव। बेबायदिसो जादों आरो? औलै आदा, बेनिफ्राय बे सेंग्राया थारमाने हाबिलाखौ गाज्रियैनो बुदों आरो खर'आव। बेनिफ्राय बुनायाव हस्पिटालाव लानानै फैबाय गामिनि मानसिफोरा हाबिलाखौ गोग्लैना थानाय नुनानै। बेनिफ्राय दा मानसिफोरानो हस्पिटालावनो गैया। आरो जाय सेंग्राया हाबिलाखौ बुदोंमोन बे सेंग्रायाबो गोमानानै दङ, खारखोमादोंनो। मा? सोरबा सेंग्राया बुदों आरो बुनाय सेंग्राया खारखोमादोंबो? बेनिफ्राय दा थारमाने मा हाबिलाखौ लोगो मोनाखै नोंसोरो? गैया दा, बेखौनोथ' जोंफोरो क'क्राझार सिभिल हस्पिटालाव एडमिट खालायदों होननायखाय खबर लानो फैदोंमोन। दा गासिबो सानैबो गैया, बिब'बो गैया बिफंबो गैया। अबावथ' थांखो होनब्लालाय बिसोरलाय? हस्पिटालावबो गैयाबा? बेनिफ्राय र' फन खालायाखै फन? आंनो खिन्थानायबा आंबो थांगौमोन ने, नोंसोर खिन्थायालासिनो थांबाय। खोन्थानाय माने आदा, जोंफोरबो हाखु दाखुसो फैनाय जादों। बे हाबिलामोननि मबाइला मैयानिफ्रायनो नाङाखैमोन नालाय, बेनिखायनो सासेया आरो जल्दा जल्दि बेबायदिनो थिनहरबाय हाखु दाखुनो। बेनिफ्राय रावनोबो खिन्थानाय जायाखै, बेबायदिनो फैबाय। फैना आरो बेबायदिसो होनना मोनथिबाय। जोंफोरबो बेबायदि जादों होननानै मोनथिया आदा। खालि बे फना नांबाय थादों, बेनिफ्राय फनाखौ हमाखै। बेनिखायनो माबाफोर जादों खोमा बेबायदि साननानै जोंफोरो हाखु दाखु बेबायदि फैनाय जाबाय। दा फैनानै नुबायदि मायबासो जानानै दङ। बेनिफ्राय दा हस्पिटालाव गैया नालाय, बेनिखायनो फन हरबाय आङो बिमायमोननावबो थांनो हानाय बा जोंफोरनावबो थांनो हानाय होननानै। दा जेनेबा थांबोला जुदि थाङोबो फन खालायना खिन्थाहरबानो जाबाय आदा। दे जागोन दे, आं खिन्थाहरगोन। रादाय, दा मा खालायनो सानखो? बेबायदिनो थाबाय थाबोला खोथाया गाज्रि जागोन माथो। गोमादों होनना मोनथिनानैबो जेबो खालायाबा? जेबो खालायनाय माने मा खालायनो दा? दाथ' थांनो गोनां जेरावबो जायगाबो गैबावला बिया, जोंफोरनियावबो थायाखैबा। औ बेखायनोथ' बुंदों, बेबायदिनो बाथ्राखौ खोनानानै बेबायदिनो थाबाय थाब्ला जानाय नंला। पुलिसनाव थांनांगोन, रिपर्ट खालायनोसैथ'। दा पुलिस रिपर्ट खालायनायाबो मा होनना बुंहैनो दा जोंफोरबो? मा होनना बुंहैनो, जा जादों बेखौनो बुंहैनोसै आरो। दिनै सानसेखौ नेबाव थानसै नामा? आरो जेनेबा गामिनि मानसिफोरखौबो सासे नांगौमोन साखि हिसाबै। साखि नांलायगोन आरो? साखि माने औ, थाबोला मोजां। जोंथ' गुबुन जायगानिसो मानसिना, नुफैयाखैयानो जेबो। दा गामिनि सोरबा बेबायदि मोनथिनाय नुनाय मानसिया खिन्थाब्ला मोजां जायो। होमब्ला मा गामियाव थांफिनसै बिसिनियाव? औ, आंनिबा थांफिननाया हामगोन नामा? हाबिला मोननियावनो बिसिनि न'आव थाहैनोसै। गामिनि मानसिफोरजों रायज्लायहैनोसै, बिनि उनाव फैनोसै पुलिसनाव। बेफोर केसफोराव थाब खालायनांगौ, मोनथिबायना? मा जायो मा मायो। ना बे सुथुरासो, बे जाख्ला ना मायासो बिसो माबाबाय नामा? सानैबो बेबायदि गोमानानै थानाङामोन ना, बे अख्राङाबो गोमानानै थाबाय। बेनिखायनोथ' बुंदों आङो, दा बिसोर गामियाव थांनानै रायज्लायहैबावनि, बेनिफ्राय दिनै सानसेखौ नेबाव थानसै। बेनिफ्राय दिनै फैथाराबा गाबोन पुलिसनो रिपर्ट खालायनोसै। अबावबा थांदोंबो जानो हानाय ना बिसोरो। आंनिबा जेरावबो थायाखै बिसोरो। बेफोरबायदि देहाखौ लानानैलाय अबाव थाङो बिसोरलाय? आरो नार्सआ बुंदों माथो ट्रिटमेन्टआनो जोबाखैमोननो। बेबायदि ट्रिटमेन्ट जोबैयावनो मानो ओंखारलांनो? आरो सरखारिसो, फैसा नाङा मुनाङानो। बेथ' नंगौ, थेवबो गिनानै खारखोमादोंबो जानो हानाय ना, जाख्लाखौ फैजानो गिनानै। औ, बेबायदिबो जानो हानाय देनाय। आरो आंनिबा फना बिसिना न'आवनो दङ, न'आवनो गारबोदों बिसोरो। थौ गामियावनो थांग्रोनोसै। होमबालाय गामियावनो थांग्रोनोसै, गामिनि मानसिफोरजों रायज्लायनि। खोथाफोरखौ मोजाङै मोनथिनोबो नांगोन ना, पुलिसनो रिपर्ट खालायनो। जों मोजाङै मोनथियाबो। थौ मोजाङै रायज्लायनि। नै हाबिला, नैबेखौ जाग्रो, बिनि उनाव मेडिसिनखौ जानांगोन। नैबे जोंफोरनि खाथियावनो फिसा गंसे हटेल दङ, बेनिफ्रायनो लाबोदों आं। गोथावथार दे, नों जानानै मोजां मोनगोन। नो जाग्रो बिखौ। आङो
मोनसे खोथा बुजि मोनाखै नों जोंफोरखौ एसेबां मानो अनसायदों मानो अनदों एसेबां आंखौ मा जायो नोङो आंनि मानसिया मानसिखौ अनसायनो थाखाय मानसिखौ हेल्प खालायनो मदद खालायनो थाखाय जेबो रिलेटिभनि जेबो न'नि मानसि जालायनांगौनि खोथा गैया थेवबो आं मोनथिनो लुबैयो नों सोर आं बुंदों माथो आं रनि आरो सानसे समाव नोंबो आंखौ मदद खालायदोंमोन बेनिनो फिन मदद आं नोंखौ खालायफिनदों नो बेफोरखौ सानबाय थानांला दा आं सोर नों सोर नों दा बेखौ जाग्रो होनब्लासो नोंना खर' सानायाबो मोजां मोनगोन बेखौ जानानै नों मुलिखौ जाना हो नो माने माबा बे मुलिखौ जाब्ला आंनि गोसोखांथिया फैफिनगोन ना आं गोसोखांफिननो हागोन ना आं मानसिफोरखौ सिनायफिनगोन ना बे मुलिखौ जाब्लानो नोंनि आगोलनि गोसोखांथिफोरा फैफिनगोन बेबायदि नङा माने नोंनिया दा खर'आ एसे माबा जाना दंना बेफोर नोंनि दा खर'आनो माने हेल्दि जानांगोन जेरै बडिया हेल्दि जानांगोन होमब्लासो मोजाङै सोलिनो हायो बेबायदि नोंनि खर'आबो एसे मोजां जानांगोन हेल्दि जानांगोन होमब्लाना नों लासैनो गोसोखांफिनगोन नंगौ नामा होमब्ला आङो मोजां मोजां जानांगोन नामा औ जानांगोनथ' र' आरो साननायफोरखौ खमायनांगोन होमब्लाना नोंना गावनो गोसोखांथिफोरा फैफिनजोबगोन दे होमब्लालाय बेनिफ्राय नोंसोर जाया नामा राजायालाय अख्रां लाबोआखै औ जागोन दे जोंफोरबो नों जानाय बेयावनो र' दैबो लाबोआखैना आङो र' दैखौ लायनि आङो नों जाबाय थानाय गैला दिनैनि साना आंनि थाखाय लास्ट सान जासिगोन जुदि आं दिनै ओंखारनो हाया बे जायगानिफ्राय आं थैसिगोन जाया लोङा आं हाला बे सैमानि फिसाजोफोराबो खेबसेबो हाबफैला बे रुमाव आंना दिनैनि साना जोबथिहां जागोन आंहा जोबथिहां जानायनि सम सफैबाय दिनैनि गेजेरावनो आं ओंखारनो हायाबा आं गाबोननि सानखौ नुनाय नंला आं थैसिगोन आबा बक्सि आं नोंनि साननायखौ जाफुंहोनो हानाय नंला मानोना आं बे जायगानिफ्राय ओंखारनो हानाय नंला बायदि मोनबाय सानदोंमोन आं ओंखारनो हागोन होननानै नाथाय आं हानाय नंला आं थैसिगोन थैनायनि सम फैबाय आबा माखौ लानदां बेफोरखौ आं मोजाङै मोनथियाबो मोजाङै हाथायबो खालायफेरा आं बेफोरखौ मा लानो हामगोन आरो दामफोराबा माबायदि आंनावथ' फैसायाबो खमथार दङ दाथ' बे मैगं थाइगं सबजियावबो फैसा थांगोनानो बायब्ला आरो बेफोरखौल' बायब्लाथ' जाया आरोथ' मायबा मायबि किचेननि टुल्सफोरखौबो नांगोनलै आइखौसो फन खालायनांगौमोन फन खालायनो होननानै साहसखौनो मोनाखै रं आइया आरो माबोरैबा जा मानसिया दा खबरखौ लोगो मोनबा खबरखौ सिनायना सिनायामोनबा आइया माबाफोर सोंगोनसो नामा टेनसन जादों दं खबराखौलाय बुंखादोंमोन आं जेबो खिन्थानाङा होननानै उफाय गैला बिसोरनि थाखाय बेखौथ' खालायनांखासिगोन आंनाव फैसा गैखाया दा आइखौ फन खालायाबा गुबुन लामा गैला आंनाव एसे नायगिदिंनि र' गिबियावनो बुस्थुफोरा बेसेबां दाम बिनि उनाव आइखौ फन खालायगोन आङो बेबायदिनो थासिगोन नामा आद्रा खावसे जानानै आंनि जिउआ बेबायदिनो थासिगोन आद्रानो जेबो गोसोखांनो हाला माबायदि जिउ बेलाय माबायदि जिउ आं जुदि आगोलनि बाथ्राफोरखौ जेबोखौनो गोसोखांनो हाया आंनि जिउआ माथो अराय समनि थाखाय खोमसि जानानै थागोन आरोथ' बे आं मावरियाबोनो आंबा अबाव थायोमोन मा खालायोमोन माबायदि जायोमोन आंनि बिमा बिफाया मा जानानै थैनाय आं मानो मावरिया जानाय आरो बे राजाया अख्राङा बेबो आंनि असे फंबाय नङा माने जोंफोर बिमा सासेनिनो फिसा नङानो बेबो आंनि बायदि मावरियासोनो बेखौ लोगो मोननानै आं बेखौ फंबाय खालामनो लादोंमोननो एसेबां मा खोथा दङ नाथाय आं जेबोखौनो गोसोखांनो हाला मानो जाखो बेबायदि आं जेथिंबो खोमसिसो मोनजोब्बाय जेरैबो गोसोखांनो हाला आङो जेबोखौनो गोसोखांला आं माब्ला हामगोन आं खर' गाज्रि मोनजोब्बाय आं बेबायदि थाबाय थानानै जेबोखौनो गोसोखांनो हायाबा खर'आनो खालिसो जाना दङ आंना जेबो गोसोखांथियानो गैया खालि आं माबायदि थानांगौ दा हेलौ बाबा मा जाखो बाजैमोनखौ लोगो मोनबायना मोनाखै गैया मा लोगो मोनाखै रावबो गैया राजायाबो गैया आरो नोंसा बाजैयाबो गैया
हे नागिरना मोनाखै बिसोरखौ दा होमब्ला मा खालायनो नागिरदों अबाव नागिरना मोनो बिसोरखौ बिसिनि गामियाव थांनो नागिरदों र' दा रायज्लायहैनि आरो ओमफ्राय गाबोन पुलिस रिपर्ट खालायनांगोन हे मोनाखैबा अबाव थांखो दे आरो फनथ' खालायनो हागौमोन ने बाजैया फनखौबो खालायाखै खेबसेबो दा अबाव नागिरना मोनो बाबा बाजैखौ बेनोथ' नायनि र' आरो मा खालायनो हायो बेनिफ्राय आदा गुथालाथ' जेबोखौनो मिन्थिया मा खालायनो नागिरदों आदा गुथालनो खिन्थानांगौना खिन्थाया नाङा र' बिनो खिन्थाथ'ना र' दानो खिन्थाथ'नाङा खिन्थाथ'नाङा नोंसिनि आदानो जेबो खिन्थाथ'नाङा दा दे जोंबो थांगासिनो दा दोनथ' आं उनाव फन खालायगोन औ दे होमबालाय अबाव थांखोबा हाबिला बाजैजों दाजाजों अबाव नागिन दा बिसोरखौ गावनि गोसोजों थांनायमोनब्लाथ' हाबिला खेबसेबाबो फन खालायखागौमोनलै जोंफोरनो खिन्थायाबाबो आदानो खिन्थाखागौमोन आदानोथ' जेबोखौनो खिन्थायाखै